हेलो गाइस बयखौबो आंनि भिडिअ'आव बरायग्रोनाय थाबाय स' लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअ'आनो जाहैबाय माने जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों गाबोन मोनसे प्रग्राम दं जोंहा आथियाबारि थिनालियाव थांगोन आथियाबारि थिनालिजों ओरै हाबगोन साहाथिंजाय थांगोन माने दावराय गाबनाय एरिया बे एरियायाव थांगोन ओमफ्राय जाय दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो आरो प्रेस दा बेलखौनो आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन आरो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन माने प्रग्रामा गाबोनसो ओमफ्राय दिनैनो थांखानानै थाहैखानोसै हर थानानै ओमफ्राय प्रग्रामा गाबोन फुंनिफ्राय सानसिम आरो ओमफ्राय मा प्रग्राम जागोन आं बेखौ नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै स' थुदु बिदिब्ला आंजों लोगोसे स' लोगोफोर बे जाहैबाय जों थांगोन जायगानि हाबजेननाय लामा थिनालि जों थांगोन जायगाया ओरैबायदि जायगायाव गोग्लैयो फरेस्ट एरिया फुरा फरेस्ट एरियायाव गोग्लैयो माने बे जायगायाव ओरैबायदि मैदेर फैबाय थायो माने बिराद गिथावना आरो बेनि थाखायनो बेयाव पिकनिकनि जन नङा बियो माने पिकनिक जानायनि रुल्स गैया बेवहाय बेनिखायनो बेयाव नो पिकनिक जन होनाय दङ उननि साइनबर्डआव मरथिन खेन्थायना बेखौ बे माबा जादोंमोनलाय खावसे हा ओमफ्राय बैलाय बै थाबोनाया थिनालि बै बिसोर आथियाबारि बाजार मोनफैबाय फाइनालि लोगोफोर स्पटआव सफैबायानो 1 घन्टानि उनावसो स्पटआव सफैबाय 5 बाजिबायानोमोन स' लोगोफोर नायलांबाय थादोल' थुदो बिदिब्ला थांबाय था दिनै मोनफैबायलै जायगायाव सफैबाय मा आन्दायनानै थालांखो नोंहालाय स' लोगोफोरजों मोनाबिलि जानाय लोगो लोगोनो जोंना गामियारिनि सिबियारिफोरा गिरिखौ फैनानै लोगो हमनो फैयो बेनि सायाव मोजां गाज्रि सावरायलायो आरो जों मोनानि ओंखाम जानानै उन्दुनायनि थाखाय थाग थियारि जानानै ओरैबायदि जायगा गरायफबनायसो बे जायगायाव नेटबो नाङा जेबो नाङा बेनिखायनो फिल्म नायनानै उन्दुलांनायलाय जेबो पात्ता मोनैलाय फुं जाबासो सिरि मोननाय आन्दाज मोनफिनबाय मोनायाव जों बे जायगायावनो थादोंमोन स' लोगोफोर दा जोंना हाबाफारिया फुंनिफ्रायनो बेनिखायनो जों हाबाफारिखौ आवगायनो थाखाय आवगायफिनबाय गुड मर्निं लोगोफोर आरोबाव फिन खेबसेबाव आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय बा हरग्रोनाय थाबावबाय स' लोगोफोर आं मैया होनखादोंमोन आं मोनसे जायगायाव फैगोन स' जोङो मैयानो सफैदों मैया मोनानि 5 बाजियाव सफैदों जों बे जाहैबाय दावराय गाबनाय आथियाबारि थिनालिजों हाबनांगौ दावराय गाबनाय गोदो बिराद एनजिबिफोर थायोमोन बे जायगायाव स' बे जायगायाव दंफैयो जों बे दालाइसायाव माने सान्तिपुर ना मा होनखो बेखौ सान्तिपुर होनो खोमा बे दालाइसायाव दंफैयो जों ओमफ्राय मैयानि भिडिअखौथ' आं माखासेखौ होजोबनो हायाखिसै स' लोगोफोर आं दिनै जाखिनि हायो बे भिडिअखौ होनो नाजागोन आरोबाव नै जों दा सिगांग्रो जोंहा मोनसे इभेन्टस दंग्रो मोनसे हाबाफारि दंग्रो सान्थि लुनाय हाबाफारि फुंनि स' बिनिनो माखासे गिरिखौ सान्थि लुगोन बिनि उनाव आर'ज जोबखांनाय लोगो लोगो सिबियारिफोरखौ सान्थि लुगोन आरो स' बिनिनो सान्थिजों दुगैस्र'नाय दं हाबाफारि स' एबार नै आर'ज खालामगासिनो दं स' सान्थि लुनो नागिरदों स' बिनिनो आं बिनि माखासे भिडिअखौ आं नोंथांमोननो होगोन स' नायलांबाय थादो बिदिब्ला स' आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो गोजौ थाखोसिम सहैहोनायाव मदद खालामगोन स' नायलांबाय थादो बिदिब्ला नायदिनि स' लोगोफोर दालाइसाया बेनो सान्तिपुर दालाइसा सान्तिपुर ना मा होनो आं मिथिला गारला जोब्बायलै आबाया बोरो नोंसिनि आबाया बोरो 1 hour later स' लोगोफोर जोंहा सान्थि लुनाय हाबाफारिया जागायबायानो स' मुगानि बोसोन होनायनि सेथि हाबाफारि बे जागायजेनबायानो स' नायलांबाय थाल' थ'दो बिदिब्ला
सानथिखौ लुखांबाय आनो नै दुगैखांबाय आंबो सानथिखौ लुखांबायानो ओमफ्राय नै दाना आर'ज हाबनांगौ दं आर'ज हाबनायखौ आं देखायसै लोगोफोर नायलांबाय थादो आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामथारगोन 20 minutes later. स' गासिबो नै सिबिसालि सिङाव हाबजोब्बायानो सिबियारिफोर गिरिफोर गासिबो हाबजोब्बायानो स' टाइमबो थोआ आरो नेटवार्कनि बिराद प्रब्लेम बेयाव जोंहा लाइभ मिटबो दङ लाइभ मिट जागोन जोंना गाहाय बिफागिरिनि लाइभ मिट स' नायलांबाय थादोल' गोसो गोरबो जिउ सोलेर होसारनानै बे मैदो फाता सोरजिग्रा खालामो पावलिबा मुलासंनि सैथो गोदान सुबुं राहा लामाखौ दिनै 2023 मायथाइ आसार दाननि 12 खालार गियान सान गोथार फुंबिलिनि जोम सम बे फुंबिलिनि जोम समाव बाहायनि मिरु बाथौ धोरोमारि आफादनि गेजेरजों मोनफ्रोमबो गुदि मिरुखौ लानानै बिथौ मिरु दालाइ मिरु दालाइसा मिरु मोनफ्रोमबो बे मिरुआव Later. नैबे आर'नाइ गांसेजों बे दैथायहरजानाय जोंहा गिरिखौ गिरि माने बे जोंनि गिरि गाहायनि आखान्थिबो होनजायो एसिस्टेन्टबो होनजायो ओंखायनो जोङो जोंहा गोजोनथाव जोंनि दालाइसायाव जों सफैनायखाय जों बिराद मोजां मोनदों आरो मानिनानैबो लागोन गनायनानैबो लागोन बिनि बोसोनखौ जों खोनासंनानै जों बयबो गोसोआव सोनानै लायो दा जों आङो गिरि हारिमु बा नार्जारिखौ बे आर'नाइखौ लानानै जाहाथे फरायसंलायो सिनायथिखौ बावनो दोनथ'बाय दा गिरिया मा बोसोन होलाङो मा बुंलाङो बयबो जिरायनानै सिरियै खोनासङो फारसे गायफागिरिया बिबुंथि लाखिलांबाय जों खोनाबायबो नैबे मुगानि बोसोन होननानै बुंनाय लोगो लोगो मोनसे फिसा माने सोदोबा फिसा बे जाहैबाय फंसेल राव गोजोन न'खर बे आरो सोदोबा बिराद फिसा नाथाय बे गोजोन न'खरखौ मोनफुंनो थाखाय जोंहा मा हाबाफारि मावफुंनांगौ दं बे बाथ्राखौ लानानै दिनै राव रायलायदों बोसोन होदों बे आरो दा गिबियै जों न'खरखौ गोजोन लाखिनोब्ला जों मा खालामनांगोन होनदों सेथियावनो जों जोंनि फिसाफोरखौसो नोजोर होनांगोन जोंथ' फैखांखाबाय गोबां बायदि रोखोम हाबाफारि मावनानै सोरबाया बेलासि बैसोसिम सफैबाय सोरबा रायजो जाफुनायसिम सफैबाय नङा होमबा सोरबाया दा जुरिदों रायजो जानो जुरिदों दा बे बेलायाव जोंहा 1 hour later. आर'ज जोब्बायानो आर'जनि हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो जोंहा जोबथा हाबाफारि दं सिबियारिफोरखौ सान्थि लुनाय हाबाफारि दा नै जागायनो आखायाव लाबाय स' नायलांबाय थादोल' आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामगोन प्रेस दा बेल आइकन A few moments later. जोब्बाय जानोनो हाया माथो
later. स' लोगोफोर नै जों दा न' फारसे आगान सुरबायानो स' नायलांबाय थादोल' जोबजासे आरो बबाव थांबाव आं देखायलांबावसै लाखाबायलै स' लोगोफोर जों जायगानिफ्राय दोरोदबोबायानो स' न' फारसे आगान सुफिनगासिनो दं नै गथ'फोरबो दं गथ'फ्रा न'आव फैनानै दंफैयोमोन बे आर'जनि थाखायनो ओंखायनो दिनै जोंजों थांफाजोबफिनसिगोन स' नायलांबाय थादो हनै बिबैमोनबो दं स' नायलांबाय थादोल' लोगोफोर A few moments later. आयौ सोमखोर दुब्लि बिराद मोजां भिउआ जाम्फै बुरैनो बे जाम्फै बुरै ना मोनखो भिउआ नै बिराद मोजां स' लोगोफोर गियान मामोननि न' बियो फाइनालि जों दालाइसाखौ बारग'बोबायानो स' आं दहाय बारग'बोनायनि भिडिअखौ होखाबाय आं दहाय माखासे भिडिअखौ खालामनो हायासै स' लोगोफोर जों दा थांनोसै न' फारसे दावगाफिननोसै न' फारसे आगान सुफिनसै स' नायलांबाय थादोल' अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामथार फेस दाबायखौनो आसा खालाम नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामथारगोन आरो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामथारगोन स' जों नै गियान मामोननि न' मोनफैबाय गियान मामोननि जोंनि स्टुडेन्ट स' बे न'आव मैगं लांफानो नागिरदों मैगं लानानै थांसै आरो न' फारसे आगान आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामथारगोन आरो बेल आइकनखौ थुनानै लागोन स' बेनोसै गाइस स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गियान मामोननि न'आव दं जों गियान मामोननि नै बे गियानमा बे नै हारांगा हुरांगा दंजोबसै नै दाउगा गियान मामोननि न'खौ नायनोबा नै गेटआ नै गियान मामोननि न' बियो फैसिगोननो बेयाव खारबोसिगोन बिस्रा गियान मामोनहा